가져다가. Kamu dia khas dulu. Tin. 마가시아도 살이 파속 성근. 마가시아 이금 세우고 타자. Rồi. Kêu nào không đi mà làm đấy. Cái gì đó. 그래 네. Mà đi đâu? Mau lao ra bị chúng là. Mau lao ra bị chúng là. Riêng mấy lô khali. đúng không? Riêng mấy lô khali mau là bị chúng. Riêng thế nào rồi? Ăn được cùng thăm cái mà đi
ni siap lupa nih. Chế mà chẳng bật lại không mày. Hơi chăm à. Tha xuống màu bên. Cái bớt này không? Video thế. जामा थारलै बे आइयो आदा कमल नोंथांमोना दि बहाय एथ' बुरजा थुमुर जानानै दं नोंथाङा बेनि बागै माबाफोर फोरमायनो हागोन नामा? फोरमायनायाथ' बेनो औ बोसोराव जोङो बिमा गंगा औ देबिनो माने गंगासिना फुजा होनो बेवहाय फैदों आरो औ बेखिनियानो अबेनिफ्राय फैदों नोंथांमोना ओरैनो? जाहारबारि बड'फोर गामिनिफ्राय बड'फोर गामिनि एरिया जारबारि ना? बोगारनांगोन बहायनो आथिंनि खर'फोरखौ आखाइनि खर'फोरखौ सानाय सुनायफोरखौ सिलाफोरखौ आफा नोंनो गालांदों बिमा बैसोमुथि भगवती मायाबती सायामुथि दुर्गा मुथि महामायाथि मायाथि साया दाखामलांसै हायै बिमा सरस्वती बोलोगोरि दंसै बेनिखायनो दंसै आफा बहायनो मैद्रा गागोन उदालगुरियाव मोनसे रायख'दों ओरै न'खर न'खर थानायाव आयाव हाग्रा बंग्रा दोनै फैदोंसै सोरमागारानि फाहाराथ' फारानि दंसै बिमा गंगा सादि गंगा बिखौ गंगा सानै बायनो आफा आइनों दंसै आफा दंसै बिला दंसै राजचन्द्र दंसै राजचन्द्र दंसै खाजा आरि दुरानि दंसै दिबावथि दंसै मोनासै दंसै खाजि दंसै दिमोनगुरि दंसै आइ बिमा बोरनिगिरि बोलोगोरि आइ बिमा बेनिखायनो नों गालांदों आइ बिमा गंगा साथि गंगा बिखौ गंगानि नामै दंसै बायनो लादोंखि गैथालोरखि गालांदों नोंनो सिरिलांदों समायना रमायना गालांदों बिमा बैसोमुथियाव नोंनो गालांनाय नोंनो सिरिलांनाय बेलखौ लादोंखि आफा महादेव दंसै बे दाखुरानि जानानै सिमाङाव मोखाङाव गुगोनाय थिगोनाय बिखा गथिनावबो ओलोंगि होनानै बिसानि गिरि आसोनि गिरि खांगिरि बागिरि आइयै बिमा पार्बती बिमा बैसोमुथियाव गायनाय फुनाय फिथाइ सामथाइ बावखांलांनाय बायनाय गोदै रावजों रायखांलांनाय गोसा रावजों रायखांलांनाय बिबार बिला गालांनाय नोंनो सोलिलांनाय गोदै रावजों रायखांलांनाय गोसा रावजों रायखांलांगोन आइयै बिमा गाननाय जोमनाय नांखांलांगोन आथिं आखाइ नांखांलांगोन सिनिमाया सिनिसाया दाखामलांसै खोमसि दरसि दाखामलांसै दाय दरसि दामलांसै दमासि अमासि दाखामलांसै बोथ्रा फैदों बेनिखायनो बिमा गंगा सान्थि गंगा बिखौ गंगा लोखि गंगा जानानै दंसै दुगैनाय लोबनाय खिनाय हासुनाय निथार गोथार खालामनांगोन बाहायनो दंसै आथिं आखाइ सिनिमाया सिनिसाया दाखामलां खर' मेलेमखौ गथा खानाय बिलाइ दंसै आइ बिमा हाग्रा बंग्रा गाननाय जोमनाय दंसै आसान खेरा फोदों बिमा देखा माला नोंनो गालांदों आइयै बिमा थाव फोदों आइयै बिमा नोंनो समायना रमायना गाबखौ होलांदों बिबार बिला होलांदों समायना रमायना गालांदों निसान थुलांदों निसाननि दंसै बायनो दंसै आफा बैसागै आइयै बिमा बहायनो लानोसै नोंनो दंसै उल्थाफानि धलफानि लावफानि दंसै सरलपाङा दंसै आइ बिमा
nơi ai bi ma đại tô si tham lăng si bao này hen này per câu bồ thang pha thang dây ba ra cô đã tham lăng lý ai bi ma bi nong để cô cao cô để ta tham lăng lý ai bi ma phải nè dong se bồ tha pha đi chol pha đi nấu pha đi dong se ai bi ma bài nè dong se ram brai ram pi dong se ai bi ma phải nè bali le suri bi le mai uma bi le ta bi le dong se ai bi ma jo si se bun di dong se phải nè sik na ra ja bi na ra ja dong se bài nè dong se nang se dong se ai bi ma paroti ma ya po pi sai ya po pi is po pi bis po pi poto po pi alai kung pi lai kung le dong sai bài nè la de ai bi ma kamri man dong se dal si man dong se so ta se pa se dong se bài nè so na ni gar dong se ai bi ma da teng se lang teng bài nè dong se sik na man dong se ai bi ma de ma lum dong se bài nè dong se ai bi ma da lang nơi đó bài nè dong se ai bi ma neng se dong se sol sol le dong se ai bi ma hang se po pi tao po po dong se ai bi ma bài nè la dong se ai bi ma bài nè la de ai bi ma pu ha dong se sama ka dong se ai bi ma jam pe jan la ha kor ha la na la na li dong se jot na jot ni dong se ai bi ma bài nè dong se neng se sik na na ja bi na ta dong se ai bi ma kai ta ra ja kai la ra ni dong se pa ra ja pa ra ni dong se bài nè dang kai la dong se sto na pu ri dong se ma gur bi le sing bi le dong se ai bi ma bài nè la de ai bi ma mai yo ma bi le bali bi le su bi le dong se bài nè dong se ai bi ma kong ga ra ja kong ga ra ni dong se bài nè dong se ma lai ha de dong se ai bi ma bài nè la de ai bi ma sto na pu ri dong se bài nè dong se ram sai ram pi dong se bong na pu ai bong na pu ri dong se bài nè la de ai bi ma som le ba kan dong se pro pa ta dong se ai bi ma ni la pu rai ni la pu ri dong se ai bi ma bài nè dong se sa ka da pu rai sa ka da pu ri dong se ber ma pu ai ber ma pu ri dong se kau ra bao ra dong se ai bi ma bài nè dong se ai dong se ai bi ma bài nè la de bang la de cha dong se ai bi ma bài nè dong se le sa bi le dong se long a bu ri long a bu rai lo sa bu ri lo sa bu rai dong se ai bi ma bài nè dong se po do bi le po do sa ra dong se na la na li dong se ai bi ma el bri dong se kong ya bu rai kong ya bu ri dong se mo ha mai ya bu la ri dong se ku ro pe la dong si la pa kong ko dong si ha se ha la dong se na la na li dong se ya ye bi ma bài nè dong se cha na li de sa ja ka de sa dong se de sa ji bu ji ba de sa dong se ku ma ge thang de sa dong se lai bài nè la de ai bi ma mo tham bi le dong se nang se dong se po ka la ji dong se ai bi ma dang được bài nè la de nang se dong se ai bi ma song po su ri song po su rai dong se ki ti bu ri ki ti bu rai dong se lai bài nè la đừng chỉ lấy ai bi ma nâng se ta lăng đừng chỉ ai bi ma ta ta ba ta dong se ka ma di de cha de ne nâng se dong se ai bi ma nâng se dong se ai bi ma bài nè thô tha jam bi le jam ba bi le dong se ai bi ma khẩu bi le bi âu bi le la bi le dong se nâng se dong se ai bi ma bài nè la de ai bi ma bơ cha bi li tu bi le thang kla ba ta thô tha jam bi le jam ba bi le kan ka ke bi le nâng se dong se ai bi ma nâng se ta lăng đừng se ai bi ma gor bi le sing bi le dong se ai bi ma khẩu bi le dong se bài nè nâng se dong se ai bi ma beng si bi le dong se ai bi ma dau sen dau la bi le dong se ai bi ma dau se la brang dong se ma gra bu ri ma gra bu rai dong se ai bi ma bài nè na la bu ri na la bu rai dong se ai bi ma bài nè dong se to ra bu rai hang ra bu ri hang ra rai bài nè la de ai bi ma go sa ta mo ja ti dong se ai bi ma ha ko la dong si na la na li dong se bài nè la de ai bi ma go rang dong se thao cho dong se ya ko la dong se ai bi ma kur bi le si bi le dong se ai bi ma bài nè tur si bi le kur bi le dong se ai bi ma bài nè dong si neng se dong se ai bi ma bài go rang dong se ai bi ma dang do for on thai go for mai der go for dong se u la kan gai hen na kan je khai ya kan ko pa ya kan sa na ga kan dong se bài nè la de ai bi ma u la kan gai hen na kan je khai ya kan ai bi ma bài nè la de neng se dong se dau kha ra cha dong se pal bi le su be bi le mai u ma bi le tha su bi le bi le loan bi le dong se ai bi ma bài nè
बायनो दावखा राजा दंसे आयै बिमा नाजां बोराय नाजां बुरि दंसे बावुरे दंसे ayo फिसाफोर दिनै थेट्रिस गौसे देबदि बागन फिसाफोर नौनारिफोर जा फिसाफोर दिनै नोंनि नामा गंगासिना बोसोर बोसोर दिनै बोसोराव खेबसेल' दुगैस्रां लोबस्रां बेमार आजार नाजावना लांनाय फिसाफोर फारि फारि गाबख' बिख' गावबागाव गामि गावबागाव जायगा गावबागाव मुं होनानै दे फिसाफोर फरायख'जोब सानाय सुनाय बिस बिदिना नाजानानै लाजोबगोन फिसाफोर दिनै स्टोर सिरा मानलु मानला गय जरा फाथै जरा नेवसिनानै लानानै हरगोन फिसाफोर आखाइजों आखाइ मुनुस मायाफ्रा फोजावहरनांगोन फिसाफोर दिनै गंगा बिमाखौ फोजावहरनो मोननाय नङा फिसाफोर लानानै थांगोन गाज्रि मोजां सुनि ग्रह मंगल ग्रह रबि राजा नांनानै थानाय फिसाफोर अब्लाबो दिनै देब देबिजों दिनै लानानै थांबाबो बिदिनो सानस्रि हस्रि बेहा सानस्रि मोनलाङा फिसाफोर बेहाबो दिनै संसार जानाय फिसाफोर गासैबो फिसा फिसौखौ सुसुमना लांनांगोन फिसाफोर गावनि सानाय सुनाय मुनुस मायानि इसमुखिया बिसमुखिया बुगारनाय सुनि ग्रह मंगल ग्रह रबि राजा दानगारनाय बेफोरखौ सुस्रांनानै लांथोंसै फिसाफोर आखाइजों आखाइजों फोलावहर फिसाफोर लांजोबनांगौ फोलावहरजोबबाय गासैबो फोलावहरजोब दे बेनिखायनो जानागुरु जानानै गामि मोनफ्रोमबो दिनै रायख'नानै होदे फिसा आं दिनै सिरिसे नोंनि रायनायखौ खोनासंबावनो फिसा रायखांजोब फिसाफोर दे बिथा गथ'नि न'खरनि साबसे दङ बेनि गरफोरखौ फिसा फिसौनि खौथि खौथि तेत्रिस खौथि सानाय सुनाय बिस बिनाफोरखौ आथिंनि बान आखाइनि बान खर' मेलेमखौ गथा खालामनानै बेनिखायनो दिनै उदारखौ खालामनांगोन जाया लोङा फालिफैदों सिबिफैदों बेनिखायनो गिथा गथ'नि दिनै बेनिखायनो उदारखौ खालामनांगोन सान्थिखौ खालामनांगोन बोरखौ होनांगोन बेनिखायनो सुदेराम गथिनि दिनै नोंसोरो नायनांगोन अननांगोन सुदेराम गथिनि न'खरनि बिसि फिसा दिनै बिदा फंबाय बिजामादै बेनिखायनो आंगोनि न'खरनि जौसे आरो खौसे जानानै दिनै गुन मोन्थ्रखौ होनानै गोहो बोलोखौ होनानै सक्तिखौ होनानै बोरखौ हरनांगोन खर' मेलेमखौ गथा खालामहरजोबनांगोन सानाय सुनाय बिस बिनाफोरखौ लांजोबनांगोन आथिंनि दिनै गर'फोरखौ आखाइनि गर'खौ फिजाबनानै दै थेमानि गिरि थेमा बिनायखौ राहानि गिरि राहाखौ होनांगोनलै बेनिखायनो उदारखौ खालामनांगोन खान्दो गथिनि न'खरनि बिसि फिसा दै खान्दो बर'नि दिनै गर'फोरखौ बोगारनानै उदारखौ खालामनांगोन सान्थिखौ खालामनांगोन न'खरनि बिसि फिसानि दै खांनाय बानाय सोरजिलांनाय थांनाय गर'फोरखौ बोगारनानै उदारखौ खालामनांगोन लांजोबनांगोन प्रमिला बर' ब्रह्मनिखौबो दिनै लांजोबनांगोन उदारखौ खालामजोबनांगोन बेनिखायनो बेनि आथिंनि गर' आखाइनि गर' दिनै सानाय सुनाय बिस बिदना गर'फोरखौ बोगारनांगोन न'खरनि बिसि फिसाफोरनि दिनै बेनिखायनो गाबज्रिदों हाख्रायदों जानाथुरै जिमादारि जानानै नायहरनांगोन उदारखौ खालामनांगोन सोदोमस्रि नार्जारिनिखौबो लांजोबनांगोन उदारखौ खालामनांगोन बेनिखायनो मन्द्रुफोरनि दिनै बेनिखायनो आइयै बिमा दिनै गाबज्रिनाय हांख्रायनाय दिनै बाहायनो दिनै गामिखौ होनायाव दिनै न'खरनि दिनै जाथि बंस' बिदा फंबायखौसो दिनै बेनिखायनो उदारखौ खालामनांगोन सान्थिखौ खालामनांगोन बोरखौ होनांगोन न'खर न'खर दिनै दालांदों बेनिखायनो गावबागाव न'खरनिखौसो दिनै होनांगोन गोहो बोलोखौ होनांगोन सक्तिखौ हरनांगोन रेगु नार्जारिखौबो नायनांगोन अननांगोन दिनै बिदिनो आथिंनि बरगयारिखौ दिनै अनसायनांगोन दिनै थिनिमाया थिनि साया दाखामलां आथिंनि गर' आखाइनि गर' दिनै खाफालनि लेरनाय दिनै सानाय सुनाय बिस बिनाफोरखौ बोगारनांगोन लांजोबनांगोन थिनिमानिखौ बेनिखायनो दिनै दिना थालांदों दिना फैदों बेनिखायनो रायखांदों गाबज्रिदों जानांगोन जानानै नायहरनांगोन मला नार्जारिखौबो अननांगोन नायनांगोन न'खरनि दिनै बिदा फंबाय बिब' बिनानाव दिनै जाथि बंस' दिनै बेनिखायनो दिनै थिनिमाया थिनि साया दिनै सानाय सुनाय बिस बिना गर'फोरखौ दिनै बोगारनांगोन उदारखौ खालामनांगोन अनसायनांगोन दिनै थिनिमाया थिनि साया दिनै बेखौनो सानाय सुनाय बिस बिनाफोरखौ बोगारनांगोन दिनै आथिंनि साया आखाइनि साया लानानै गाबज्रिदों हांख्रायदों बरनायदों आइ बिमा अनसायनांगोन दालि ब्रह्मखौबो दिनै नायहरनांगोन अनसायनांगोन दिनै दालि नार्जारिखौबो अनसायनांगोन दिनै न'खरनि दिनै बिदा फंबाय दिनै बाय बाहागि दिनै नोंसोरो गोहो बोलोखौ होबायबा दिनै सक्तिखौ होबायबा दिनै बेनिखायनो दिनै गोहो बोलोखौ होनानै आथिं आखाइ दिनै सानाय सुनाय दिनै बिस बिनाफोरखौ लांजोबनांगोन खर'फोरखौ लांजोबनांगोन जाथि बंस' बिदा फंबाय
Rajesh Borgayari Rajesh Borgayariखौबो नायनांगोन अननांगोन दिनै बेनिखायनो गाबज्रिदों हांख्रायदों दिनैसिम बेनिखायनो दिनै बिनि गरबफोरखौबो न'खरनि बिसि फिसाफोरनि गरबफोरखौबो बोखारलांजोबनांगोन दिनै बेनिखायनो नों बिमाखौ दिनै सिबिफैदों हांख्रायफैदों बरनाय फैदों आइ बिमा बेनिखायनो मेगनाव मोदै खुगाव खदै दिनै खोनासं मनज माया राजेश फिसा दिनै नोंनि नोमा गंगा दिबियानो फोरमायना होलांगोन दिनै नोंनि नोमा गंगा दिबिया दिनै मनज मायानि गाज्रि ग्रहफोरखौ बोगानो फैदोंबाबो थेवबाबो नोङो दिनै फंसे राव गाबज्रिलांगोन खोनासं मनज माया फिसाफोर आयै फिसा मा खालायबावनो सानाय सुनाय दिनै बान आथारो बान बिमा बिसारिनि बान खोन्दो गानसि दिनै नोंहा बान खानानै दोनजानाय दङ लामा दथानि दिनै संख्रि सान्द्रि बानलुनि दिनै संग्राय सान्द्रि गासैबो सायख' सालिख' नोङो बे बानखौ दाननांगौ बेनिफ्राय दिनै नोङो हारसिङैनो दिनै ग्रहखौ मोननै दानांगोन न'खराव मोनसे दानांगोन बेनिफ्राय नोंनि नोमा गंगा दिबिया नोंनो बान आथारो बान बिमा बिसारिनि बानखौ सुस्रांनाय बोसोर सोनानै हरगोन फिसा आय' फिसाफोर माया थिलि साया थिलि गेलेबोबाय फिसाफोर आय' फिसाफोर हागौ दिनै जानागुरु नागिरबोबाय सावथाल बर' गार' उराव उल्था हारसा नागिरबोबाय सौग्राव मुग्राव जाबोजोब्बाय फिसाफोर सोराबाखायनो नायहरनांगोन आं नाजावनोसै अनजालि दैमारिखौबो दिनै लांजोबनांगोन दाफोना आखाइयाव दाफोना फिसाफोर गोसोयैनो बेनिखायनो उदालि जरा थाबैनो फिथाइ होनानै सनमान लानानै गाव गावबागावखौ सानसुं नार्जारिखौबो फारि मोजाङै माइदि गथिनि दिनै न'खरनिखौबो बिसि फिसा दिनै खांनाय बानायदों सानसे सारना होबे गय गयाव औ थालिर नों मा होयो होदो गावबागावखौ आबो खर'खौ नेवसिनांगौनो खोनाबाय बाप नाम मख'लायनाङा बे सानसे सारि